Doni boleh monkol ini fudia pur. Orang apa dia? Good morning, sir. Good morning, sir. Good morning, sir. Hei, kosong. Sorry, sir. Sorry. Ini kok? Pergi mau macam ni. एकदम खाफल गेजेराव दिदजागासिनो जानानै आरो नेक्स्ट टाइम गसङाबा जेरै सुट जेरै आरो नों खुमब्रा हाला जागोन सार पटल दङ सार जालुर Dong, sir. गान्दा Dong, sir. गेन्दा Dong, sir. बेखा मा खालामनाय नों लिरनो हरनायखौसो लिरदोंमोन सार मा मावनाय न'आवलाय खिनाय जादोंमोनलै अमा मेजेम जानानैसो खिनाय जादोंमोनलै बेना दाम खमाव मोनदोंथ' अमा मेजेमखौ जासोदों साला जिरायदो खुमब्रा दङ सार गोबोरखि फैयाखैलै सार Depression dongलै बे सार ब्रेकआप जादोंनो बेना साखन्द्रा दङ सार हरदा दङ सार गला येस सार लावथाय प्रेजेन्ट सार सार उदै सादोलै खिनो ओंखारदों मोना मारदों खिफैबायसो खोमा खैसिं माथो मोनामाखैनो पक्सनसो खोमा फैना मोना मोनदों बैजों मोनामथारबाय खोनासं साफा टेस्ट लागोन आं बेखा नों बै है बाल सगाला मामोनब्रा सार जाबाय हा नोमफे फोरोंदों नोंखौ आइदि सार आइदि सोर फोरोंनांगौ सोर फोरोङा बैनोलै सार सोर बेलाय बै दै खोनाद बे गोख्रै सुफुं सार जाबाय गुबुनखौ फोरोंरा नों साला ओइ फरदा सिखात बुं जादोंना जायाखै जाथाराखै सार जिराय गान्दा जादोंना जायाखै बे जायाखै सार इयो जिराय साखन्द्रा सिखात जायाखै सार लावथाय
जायाखैलै सार जिराय दालुर जायाखैलै सार जिराय जिराय ओइ गला सार जायाखै सार नै सासे दंबावो थाखुमादों ओइ सिखोद बुं से दाजाब से नै लाथिख' दाजाब लाथिख' मोननै ए नंखाय खुदियासो सानखान्थि रोंगौमोन बियो र' साख्रि खायला खुदिया हाय लेखानि फैगोन टाइम मार्क फैगोन फरायसालियाव सुवा दसे रोंगोन आरो नेक्स्ट टाइमाव खुदियाखौना नेक्स्ट टाइम सानखान्थिल'सो गैखाला रावखान्थि लानोसै आं साफासो बानायगोन थाल्ला आरो मिनिनाय नङा आखाइ मासे मावदों Borge! Gitme! थाइलालि माखौ बुङो थाय हाब फोरोंगिरिनाव उल्था सोंथि गोख्रै सुफुं नङाबा खुदिया जानला दंनो बे थख्ला मास्टारजों रोंगौमोन ना रोङो ओमफ्राय गुदिनिफ्राय बिजौसिम बिजौनिफ्राय गुदिसिम थाइखोलाय थाइख्लायलाय थाइखोलाय थाइख्लायलाय लिलि लाला थाइला थाइलि थाइनायखौनो थाइलालि बुङो हा थाइलालि बुङो सार जाबाय हा जाबाय बोरो नोंफ्राय बोरै नुदों